Hello लोगोफोर आं आंनि दैमारि नोंथांखौ गासै बरायग्रोनो थालायबाय आं दिनै आंनि न' गोदान लुनायखौ देखायनो सेस्था खालामगोन आंनो नोंथाङा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थारमाने आंनि न'आ माबायदि जानानै दं अबस्थाया आंना बे न' गोदान लुदों ओमफ्राय एकदमबारे ओरै माबायदि जानानै दंजोबो नायलाय अबस्थाया मालानि दिनाव कमप्लिट जागोन मिथिया खिन्थु प्लास्टार होजोबबाय अबस्थायानो गैया नै दै भर्ति होनानै दङ नै खामसालिनि बियो अखा हानानै नै माबायदि खालामना दोननांदों नै मिस्ट्रिफोरा अखा हानानै ओरैबायदि खस्थ' मावबाय सेस दरजाखौ बन्द' खालामना दोनजोबबाय नै न' सिङाव फुरा दै होना दोनजोबबाय फुरा दै आरो बेहाय गासिबो सेस दै होना दोनजोबबाय जायबो रुम मोनसेयावबो सेसबो दैजोब नै गासिबो दैजोब नैबेबो ओरैनो खोमसि दै होना दोनजोबबाय आरोना नैबे खामसालिनि नोंथांमोना नायलांनो हागोन दे सेस माने अबस्थायानो गैयि बादि जाना दंजोबो आरोना अखा बोथोर एकदमबारे न'आथ' थानो गैखाला ओरैबादि नै लेरथेनानै दै होनानै दोनजोबबाय आरोना सानसेल' जादों गला होखांनाया जि माबा माबि खोबलालाबायना दोनजोबबाय मानसि हाबनो हायैनि थिं होना होबाय आरोना आं ओरै बाहेरानिफ्राय देखायनो सेस्था खालामबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाहेरानिफ्राय देखायबावगोन आं नोंथांमोननो होथेना दोनजोबखाबाय आरोना रावबो हाबनो हाखाया होनलाय थिंजों होथेजोबबाय नै गासिबो बिराद अखा हाबाय थाबाय नालाय उफाय गैया बायदि होथेयाबानो थारमाने बानायखांनानै दस्रा दाउ अमा मावजिफोर बोरमाफोर हाबबाय बायोबा खामानिया डाबल जागोन नालाय ओंखायनो बेबायदि होथेना दोनबाय आरो दर दंबावो कमप्लिट जानो ओरैनोथ' जाजोब्बायानो जास्ट दर मोनथाम दं आरोना बे दर मोनथामखौ मथा मथि बारा गोबाव नांनाय नंला अखा नागारबाय थायोबानो सान्दुं दुंबानो बिसोरनो मिस्ट्रिफोरनो मथा मथि 6 दिनसोल' लागोन आरो बे दर मोनथामजों बाखि गासिबो रेडि जाजोबखाबाय हिसाब खिथाब खालामनानैहाय हास'नानै दोनजोबखाबाय आं नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन नै बेफोरनो दंफांफ्रा फुरा हास'नानै फुरा रेडि खालामना दोनजोबबाय आरोना दरनि बियो गाम्बारि थौथा बेबायदि ओमफ्राय दंबावो एलाय गोलाव गोलावा माने सान्दुं दुंबानो मथा मथि 6 दिनसोनि उनाव कमप्लिट जासिगोन आरो रंथ' होनो हाथ'नाय नंला आङो गोजौआव माबायदि बानायदों अखा हाबाय थानानै उफाय गैयिनि मिस्ट्रिफ्रा
बेबायदिनो भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय।